जों थानाय जायगायाव खुनु दमखल बरिं माबा माबिनिबो सुबिदा गैयामोन। जोङो सिगाङाव गेलेमफुंनिफ्रायसो रोगानानै जायोमोन बावखाजों बाननानै। बरिं माबा माबिनिबो सुबिदा गैयामोन। जोङो सिगाङाव गेलेमफुंनिफ्रायसो रोगानानै जायोमोन बावखाजों बाननानै। बे साइकेलफोर सोनो हानायनिबो इसिबां गोहो गैखायामोन, खारन हादान हिसाबै जोङो साइकेलफोरखौनो बायनानै लानो हायाखै। बिदिनो सिंखायजों दैहुआव बानै बानै रोगायो आरो हिनजावफ्राबो बिदिनो बानानैबाबो लायनांगौ अबस्थामोन। आरो बेवहाय मोनाब्लाबो जोङो एखेबारे दुगैनो थांनाय फावैनो मावखलायावसो लायनानै जाफैयोमोन आरो। बेनिफ्राय लासै लासै जोंनि बे BTCनि आमोलाव जोंनि सारमोना अननानै जोंनो दमखल प्रत्येकटा गामियाव नङाब्लाबो गामि दरथामजों दरब्रैजों बिदिनो मोनसे मोनसे दमखल बरिं खालामनानै होफैदों। बेवहायबो जोबोद दुखु गोनां। सोरनिबा फिसाफ्रा दमखल सेरनो हाया, सोरबा बोरायाबो नारनो हाया। जोबोद बोलो नाङोमोन बे दमखल माबानायाव नारनायाव। बिदिनो जारखिन गंथाम गंब्रै गाहाम नारबाथाय मेंनानै जिरायगुलायनांगौमोन। बेबायदिनो जोबोद दुखु सैनांनानै जोङो दिनैसिमबो जोंनि जि रोखोमै सुबिदा सनापुर LP स्कुल होनो, बेवहाय गिबियाव जोंना मास्टारफ्रा साब्रै साबासो जाबायमोन। नाथाय जोबोद दुखु गोनां, बे दैनि उसुबिदानि थाखायनो बे मास्टारफ्राबो जोंनाव थावरिफैया। खारन दुगैनोबो मोना, जानाय लोंनाय संनाय खावनायावथ' आरो मा बुंबावनो, जोबोद दुखु गोनां। जोङो थिंसे दैजोंनो जोङो जानाय माबा माबि थोरसि लथा सुनाय बेफोरबायदि बेब'हार खालामनानै दिनैसिम एसे दुखु खस्थ' सोलिगासिनो दं। दा नंगौ जोङो एसे मोजाङाव फैबाय, अब्लाबो जोङो थोजासे रोखोमै जोङो मोननो हायाखै। जाहाथे दानि गोदान सरकारफ्रा जोंनि बे जायगाफोरखौ नोजोर होनानै जोंनि नांगौ बादियै दै, हस्पिटाल आरो फरायसालिफोरखौ जोंनो होयोब्ला मोजां जायो आरो बे जायगायाव मावफुंफैयोब्ला। दा आङो जोंनि बे हादान खुलिजेननायनिफ्राय जोङो दा बुंनो थाङोब्ला 1979-80 सननिफ्रायनो जों बाहाय फैदों आरो दा 42-43 बोसोरानो जानोसै। दा बे हिसाबै फुरानायानो होनजाबाय, होमब्लाबो जोंनि लामा सामाफ्रा थिग जाजोबाखै। जेथिंबो गारि मथर खारोब्लानो असुबिदा। दाथ' दैज्लां, मानसियानो थाबायजाया, साइकेलबो नारजाया होनना बुंजायो। एसे अखा हाबानो दै लेमेन्द्रा जायो जोंनि लामायाबो। 79-80 जोंनावथ' दा 111 खर ना 12 खर जायो खोमा। ओमफ्राय बेबायदिनो प्रत्येकटा गामियाव 60 खर, 65, 70, 80, 100 बेबायदि हिसाब खालामब्ला फ्राय औ गिदिर एरियाबो गिदिर जाहैबाय। जोङो अकल बे हेलमेट गाननानै लायनायल' नङा, दै लायनायावबो गोबां जोंहा जेंना दङमोन। खारन जोङो दै बे मोनसे गावसिनि बे भुटाननिफ्राय दै दोनग्रा टेंकि बायदि दङमोन। बेवहाय जों लाइन जालायनानै जोङो बे मेटर बेखौ टेंकि नेग्रा थायोमोन, नैबेनो फैसा होलायनानैसो लाइन मोनबोनाय जायोमोन आरो। दा सोरबा बायदिया बे फैसाफोरखौ होनो हायाब्ला गोजानाव नाथ्रोदनानैबो दोनहरोमोन जोंनि बे दै नाजावग्रा जिनिसफोरखौ। जेब्लासिम जोङो थाइसे बा थाइनै आथोना बेनो फैसा होबाय, अब्लासो बियो लाइनाव दोनोमोन आरो। बे रोखोम अबस्थाबो जादोंमोन दैयाव।